Good morning viewers, welcome back again. Morning vlogआव फिन खनसेबाव बरायबाय नोंथांमोनखौ। शुक्रबार बाजाराव फैनायलाय साजों गार' फिथा जागासिनो। पियर अर्गानिक दंफांनि फिथा नङा दे बे गाइस, गार' फिथासो। नुनायावनो जाथावथाव क्रिमी टेस्टी नुखायो गायजोबो। बिसोरनि बानायनायनि टेकनिकानो दस्रा आरो बेफोरखौथ' दाबुंसै। नुनायावनो जाथावथाव लाथावथाव नुखायो। बेफोरखौ आरो मा लाबावनो, फाइनालाव आं न'आव आधा केजि जानाय जिलापिसो लाना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय। आरो सोरबा ट्राइ खालामोब्ला गार' फिथाखौ ट्राइ खालाम, जोबोर मोजां।